खुलुमबाय बयनिसिमबो। दानो बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे बिग ब्रेकिं निउज लानानै फैदों। नंगौ, बे समाव नोंथांमोननि थाखाय मोनसे बिग ब्रेकिं निउज। इराननि राष्ट्रपति इब्राहिम राइसिया हेलिकप्टारनि मोनसे गिख्रंथाव जाथायाव जिउ गोमाबाय। इरान आरो आजारबाइजाननि गेजेराव मोनसे बान्दोखौ बेखेवनायनि उनाव गावनि हादर फारसे गिदिंबोफिननाय समावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जानो हायो। इब्राहिम राइसिजों लोगोसे इराननि बिदेश मन्त्रि हसेन आमिर आब्दुल्ला, इमाम ताब्रिज मस्जिद, आयतुल्ला अल हाशमी, पूर्वी आजारबाइजान फ्रन्टनि गभर्नर मालिक रहमती बिथांमोनाबो बे हेलिकप्टाराव दंफायोमोन। मख'नो गोनांदि इरान आरो इजराइलनि गेजेराव नारा नाथा दावहा जाबाय थानाय समावनो बेबायदि जाथाया इरानजों लोगोसे गासै हादरफोरावनो मोनसे सोमोनांनाय सोमजिहोदों। लोगोसे मख'नो गोनांदि बोथोर गाज्रि, गुदु हाग्रा आरो हाजो ओनसोल जानायनि थाखाय मैयानिफ्रायनो रेस्किउ अपारेसन खालामनायनि उनाव दिनै जोबथारनायाव इब्राहिम राइसिनि जाथाय जानाय जायगाखौ संदाननानै मोननाय जाबाय आरो इराननि हादरगिरिजों गाखोनाय साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रानो अर खामनानै सेवहांगार जाबाय। दासान्दि गोबां सहरखौनो अरजों सेवहांगार जानायनि जाहोनाव सिनायनो मोननाय जादों। इराननि खौरां बिजोङाव फोरमायनाय बायदिब्ला इब्राहिम राइसिया सेल 212 हेलिकप्टाराव गाखोनानै दावबायदोंमोन आरो बे सेल 212 हेलिकप्टारावनो राइसिजों लोगोसे गासै 7 गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्राबो बे हेलिकप्टारावनो गाखोदोंमोन आरो दा बे सेल 212 हेलिकप्टारानो जाब्रबथाय जाबाय आरो बेबायदिनो इराननि टप लिडारफ्रानो बे गिथावथाव जाब्रबथायाव जिउ गोमानांबाय। लोगोसे बे जाथाया मोनसे जाब्रबथाय ना सोरनिबा फान्दायनायाव जादों, बे रोखा फोरमानखौ इनभेस्टिगेशननि उनावसो मोनथिनो हासिगोन। नाथाय बे दुखु गोनां जाथाया इरानजों लोगोसे गासै हादरावनो मोनसे सोमोनांथाव आरो दुखु गोनां जाथाय जानानै थाबाय। इराननि IRGCनिफ्राय खौरां मोननाय बादिब्ला इराननि राष्ट्रपति बा हादरगिरिजों लोगोसे गासै 7 गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्राबो बे गिथाव बाथाव जाब्रबथायाव जिउ गोमानांबाय।